नोंनि मिनिनायखौ मोजां मोनो जाय जाय हिन्जावफोरा खानो ना जाय जायफोरनि हिन्जावा गारनानै बे मुलिखौ फुननानै ला आजिखालि सेंग्रा सिख्लाया जाला बोराय बुरैफ्रासो रासिन जागासिनो दङ नोंथांमोना आरामसे फुननानै लाबानो जाबाय माने स्ट्रं जाथारगोन आरो नुनुफोरा फान्थाव बिलाथि बायदि जालांगोन फुनै फुनै ला आरोना उन्दुनायनि टाइमावहाय सामफ्रामबो बावनो ना 6 इंचि दानि जुगावथ' मा होनो जोंनि माबाखौनो हारिखौनो बांसिन खानाय नुबाय थायो नालाय बिदिनो बांगालफोर एसे लाजिनाय होननाय गैला आरोना लाजिनांगौब्ला एसे लाजिनो सोलों बेफोरबायदि जायो नामा सोरबा बांगालफोरजों बांसिन खानाय नुयो बांगालफोरनिखौ गेदेर गोलाव होनानै खानो होनानै नुयो दा जोंनि बर'फ्राबो माबा लावलाजोब्बायलायनो आंना हास खान्दा ड्रेस गाननानै मोसालाबायनाय माबालाबायनाय गरम जादोंना माथो गरम जादों हा माया लावनांगौ जाखो तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं सोरबानासो सिख्लायावनो हाबा जायैनि सिगांनो लावफोरबायदि दिनदांदां लावला कारनि एसि जाहोनां बाराखौबा ना मा होनो लोगोफोर बिदि खान्दा गानना मोसास्लायस्लाय फुल लान्थिया मोसाना अब्ला थिग जागोन कारनि एसि जाहोनां फै नोंसिनो बाराखौबा खान्दा मोसाबाय थानाङा बेफोरबायदि जोंना हाबा जानायाव थाइदिन दं 100आव नङा दै लोगोफोर गासिखौबो बुंजोबाखै मिथिबाय साफा सानैया जाय आंखौ बुखिदों बैसोर